दिनै नैबे फ्लरिस्ट नार्सारि बा फ्लावार बा फ्लरिकालचारनि जे नार्सारि बे नार्सारिखौ गिबियावनो आं 2007 मायथाइनिफ्रायनो आरम्भ बा स्टार्ट खालामनाय जादों बा जागायजेननाय जादोंमोन। बे 2007 मायथाइनिफ्राय गिबियाव नार्सारिजों लोगोसे गोबां आबाद मावदोंमोन। बे समाव आं 40 बिगासो फुलकबि फान्थाव बेफोरबायदि मैगं थाइगंबो मावदोंमोन। बेखौ मावखांनायनि उनाव आं गोबां मानसिखौ आं थुलुंगा होबोनो हादों। बेनिफ्राय आंहा समाय गैया जानायलाय आङो लासै नार्सारिखौ आखायाव लाबोदों आरो बे नार्सारियाव इसेल' मानसिनि गेजेरावनो बाङाय मानसिनि गेजेरजोंनो आङो गोबां माने दिहुनथाइ दिहुननो हायो। बेजों लोगोसे आं 2010 मायथाइनिफ्राय नैबे नार्सारि बिजनेसखौ बा नार्सारिनि आबादखौ बिजनेसखौ मावबोनाय जादों आरो आं बाहाय दा 11सो मानसिखौ आं लोब्बा खालामनानै गावसिनि थांनानै थानायनि थाखाय अनसुंथाइ बा राहा होबोनो हानाय बायदि जादों। बेनो आंनि गुबै उद्देश्यमोन। आरो लोगोसे आं दिनै बे फ्लरिस्ट नार्सारियाव आंनि फंबायनि हिसाबै आं रेजिस्ट्रेसनखौ खालामनाय जादों, खिन्थु आं एसे कनसालटेन्ट हिसाबै आं मालिक हिसाबै आं बाहाय दङ। आं लोगोसे आं डिपार्टमेन्टेलि खामानि मावो आरो दिनै देबोरगाव नैबे हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गोबां उन्दैसाफोरा बाहाय सोलोंथाइ लानो फैदों। बेबायदिनो इउनिभार्सिटि बा कलेजफोरनिफ्रायबो गोबां सोलोंथाइ लानानै थांनो हायो बा आरो गोबां गुबुन इन्सटिटिउटनिफ्रायबो फैनानै बेफोरबायदि ट्रेनिं लानानै थाङो, रोंगौथि लानानै थाङो आरो गावबागाव खामानियाव बाहायहैयो आरो गोबां आं थुलुंगानाय होनो हादों बायदि आंखौनो आं सानगासिनो दं। आरो नुनो मोनो जे सार, आथिखालाव जोंनि लाइमोनफोरा साख्रिखौल' होसो होनानै गोबाङानो बेखार जेंनायाव गोग्लैनानै दं। जुदि नोंथांनि बादि बे मोजां हाबाफारिजों बा दायथ' लानानै खामानि मावोबा सासे जाफुंसार जानो हायो होननानै नोंथाङा इनकारेज होनो हायो ने? हायो। दिनैसिमाव आं गोबां एनकारेज खालामनायजों लोगोसे आं गावनि हेफाजाबजों गावनो थांथारनानै बा गावनि आखाइजोंनो आं गोबां नार्सारि खुलिनानै होबाय। दिनै जोंनि डिस्ट्रिक्टआव 2-3सो नार्सारि सोलिगासिनो दं आरो बिसोरनि इनकामखौबो आं मोजां होननानै मिथिनो मोननाय जादों। जेरै आंनि खाथिनि इयावनो मोनसे र'ज गार्डेनबो दङ, बिनि इनकामाबो दिनै बिराद गोजौआव। आरो बेबायदिनो आं स्ट्रबेरि काल्टिभेसनखौबो जोंनि BTC एरियायाव 2007 सननिफ्रायनो आं इन्ट्रडिउस खालामबोनाय जादों आरो दा आसामाव बे स्ट्रबेरि काल्टिभेसनाबो गोबां गोजौ थाखोनि मोनसे आबाद होननानै दिनै सारा आसामावनो बयजोंबो एक्सेप्ट खालामनानै लाजादों। बेफोरबायदि आं गोबां मानसिफोरखौ बेबायदिनो नार्सारिनि बिजनेसखौ खालामोबा आं बुंनो हायो गोग्गोयै बा गोथारै जुदि गावनि बिजनेसखौ जुदि आखाइ होयोबा बियो जोंनाव दा नर्थ इस्ट स्टेटआव इयारलि 10,000 क्र'र्सनिबो बारा नार्सारि बिजनेसा ट्रेन्जेक्सन जायो। बेफोरखौ जोङो सारा आसामनि बादैबो वेस्ट बेंगल बा जों पुने बा महाराष्ट्र बा जों देरादुनफोरनिफ्राय लानानै फैनांगौ जायो। बेफोरखौ जों जुदि जोंनि यां जेनेरेसनफ्रा इडुकेटेड एमप्लयड नाखि बिथांमोन दङ, बिसोरो जुदि बे आखाइ होयोब्ला नुनो हायोदि जों जे 10,000 क्र'र्सनि बिजनेस जोंनि नर्थ इस्टआव ट्रेन्जेक्सन जायो, बेफोरखौ जोंनि जायगायावनो जुदि जों प्रक्रियारमेन्ट खालामनो हायोबा बाहाय जोङो नुहुरनो हायोदि लाइमोनफोरा गोबां गावनि थांनानै थानाय राहाखौ बेजोंनो दिहुनलांनो हागोन। बेखौ आं आसा खालामो।